सा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा ब्रैथि गोथार रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गासै बर' रायजा बर' समाज आरो बर' हारिनिसिम दखरा आफादनि जानानै गासै गेदेमाफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय मान बावनायखौ जासिहरदों। लोगोसे उन्दैफोरनिसिम आंनि जे अननाय मोजां मोननाय लोगोसे गाहाम हामलायथिखौ बावहरदों। जों बयबो मिथिगौ बैसागुआ जों बर' माहारिनि मोनसे गिदिरथार रंजाथाइ फोरबो आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' हारिया गासै बर' माहारियानो गोग्गानाय दङ। मानो होनोबा बे जोंनि माहारिजों मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे सोमोन्दो दङ। बे मोनसे जारिमिनारि सोमोन्दो दङ। दा बे फोरबोखौहाय जोंनि बर' माहारिया बर' न'खराव बर' गामियावहाय गामिनि न'खरनि बयजोंबो ज' रंजायो, ज' फालिनाय जायो। आरो बे फालिनायजों जोंनि गेजेराव जोंनि समाज जोंनि हारिनि गेजेराव जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव गेना गोरोन्थि सानलायनाय गावजों गावनि गेजेराव मोनसा मोनसि सानलायनायखौ जोङो गारनानै बे गोदान बोसोरनिफ्राय जोङो गासैबो जोंनि भुल जोंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होलायनानै जोंनि गेजेराव जे अनलायनाय जोंनि गेजेराव जे गावजों गाव मोनसे मोजां सोमोन्दो बेखौ जों बे रंजानाय फोरबोनिफ्राय जोङो मोननो हायो। आरो बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो बेखौहाय बोरै गुवार ओनसोल बा गुवार लेभेलाव बोरै गायसननो हायो, बोरै मोनसे मोजां मोनसे गोजोरथियारि जोङो बोरै गायसननो हायो, बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै लांदां मोनसे फिल्डनि सिङावहाय बेबायदि हाबाफारिखौ लादों। जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो दिनै जों ब्रैथि जाबाय। आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै जोंनि आफादारि जोङो फिरफिला उरायहोदों। जोंनि गोजोन आरो खौसेथिनि गुफुर गाबखौबो जोंनि मानिजाथाव डक्टर देरहासार नार्जारि सासे समाज सिबियारि बिथाङा उरायहोदों। आरो जों बेनि उनाव जोङो गेदेमा बिथांमोनखौ जोङो मान बावदों, बैसोआव देरसिनफोरखौ जोङो खुलुमदों। बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लादों। जयैनो जों खुगा मेथाइनि गेजेरजों जोङो रंजादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानो जे जोङो आथिखालाव जोङो बैसागुखौ जों ओरैबायदि साबना हामनायै जोङो गामियाव समाजाव जोङो फालिनांगौ। मानो होनोबा बे जोंनि दोरोङारि मोनसे गेदेरथार रंजाथाइ फोरबो हारिनिनो। बेखौ जोङो बोरै समायना रमायनायै फालिनो हायो बेखौ रायजो राजाफ्राबो नोजोर लानांगौ। रायजो राजाफ्रा बेनि थाखाय बयबो दायथ' लानांगौ। जों बेखिनिखौ खावलायो। आरो जोङो दिनै बे फालिनाय हाबाफारिजोंनो जोङो गासै समाजनि जोंनि हारिनि जोंनि लाइमोनफोरखौ जोङो खावलायदों बे बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै जोङो गोबां लाइमोनफ्रा जे नायथावथारै माखासे एक्टिभिटिस खालामनानै नायथावथारै गाननाय जोमनाय जौ फेनानै जोङो जौनि बथल जोङो खेबनानै सेलफि लानानै ससियेल मिडियायाव जोङो इउटुबाव आपल'ड खालामनानै होयो। बैनि थाखाय जोंनि समाजनि जोंनि लाइमोनफ्रा जोङो जानगाराव थानांगोन। मानो होनोबा जोङो मोनसे सोदोमस्रि गोनां आब्रुथि गोनां मोनसे हारि। आरो बेबायदि जोङो ससियेल मिडियायाव गावनि जे नायथावथारै मोनसे एक्टिभिटिसखौ जोङो आपल'ड खालामोब्ला बेजों हारिया जेबो मुलाम्फा जाया। आरो जों बेखौ होनाय लोगो लोगो गासै दुनियाव बे नायजागासिनो दङ।
आरो जों मोनसे बेजों जोङो मोनसे गाज्रि मोनसे मेसेज होनायखौसो जोङो साननो हायो। बेनि थाखायनो जोङो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे लाइमोनफ्रा बेबायदि गाज्रि मोनसे एक्टिभिटिस थानाय बेबायदि जौ फेनानै बहाबा माने गाज्रि नायथावथारै रंजानाय बाजानाय जौनि बथल लानानै ससियेल मिडियायाव फोसावनायनिफ्राय जोङो जानगार थानांगौ। बेखिनिखौ जोङो दिनै बे हाबाफारि खुंनायजों गासै जोंनि समाजनि मानसिफोरखौ जोङो खावलायो।